खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी इउटुबारनिफ्राय थोंजों एलबामाव गाहाय फावखुंग्रि कनजिता बर' बिथाङा फैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव रिल्स बानाय बानाय आगै मुंनि कनजिता बर' बिथांनि गोदान मिउजिक भिडिअ रिल्स बानाय बानाया गैया माथो दाना आंखौ खबरखौनो लाला सिगांलाय माथो हरनि सानि रे थारैनो बे समाव नोंथांमोननो एबा मख'नांगोन दि कनजिता बर' बिथांनि सायाव मख'नांगोन दि एबा बिदिन्थि महरै बुंनांगोन दि नाजानाय थायोब्ला जाफुङै जेबो गैया थिग बेबायदिनो मोनसे बिदिन्थि होदों कनजिता बर' बिथाङा रिल्स बानाय बानाया गैया माथो दाना आंखौ खबरखौनो लाला सिगांलाय माथो हरनि सानि रे नोंथांमोना कनजिता बर' होनना बुङोब्ला गोबाङानो मिथिगौ जेराव थांनाय साननैसो सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बिथांनि मुङा चर्चा जादोंमोन एबा सावरायजादोंमोन नाथाय बिथाङा गोबांजों गोबां बाथ्रा बुंजानायनि उनावबो बिथाङा जेननाय लायाखै आरो बिथाङा मोनसे मोजां लामाजों फैफिननानै इउटुबारनिफ्राय थोंजोङै एलबामाव आगान होदों गाहाय फावखुंग्रि महरै रेस गैयै मिस कल हरोमोन रिल्स बानाय बानाया गैया माथो दाना आंखौ खबरखौनो लाला सिगांलाय माथो हरनि सानि रे थारैनो जों बिथांनि बे नाजानायखौ बाख्नायनांगोन जेराव गोबां रायजो राजा एबा गोबां सुबुंजों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां सोंखारि जादोंमोन गोबां रायजादोंमोन गोबां बुंजादोंमोन आरो बिथाङा गोबां सुबुंफोरजों बुजायजादोंमोन नाथाय कनजिता बर' बिथांनि गोसोआ बायाखै कनजिता बर' बिथाङा गोबां सुबुंजों सोंखारि जाखांनायनि उनावबो कनजिता बर' बिथाङा गावनि गुबै लामा माबे लामाजों आगान सुरोब्ला बिथाङा गावनि साननायखौ जाफुंहोनो हागोन बिथाङा बेफोरबायदि खालामनानै कनजिता बर' बिथाङा दिनै एलबामाव गाहाय फावखुंग्रि महरै महर लादों थारैनो बुंनांगोन इउटुबारनिफ्राय थोंजोङै कनजिता बर' बिथाङा गाहाय फावखुंग्रि महर लादों आरो बे बिथांनि बे गिबि खेबनि थाखाय बे एलबाम गानायानो बयजोंबो गनायजादों बयजोंबो बिथाङा अनसायजादों रिल्स बानाय बानाय आगै मुंनि बे मिउजिक भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारदों गोबां अनसायजादों आरो गोबां ससियेल मिडियानि स्टेटास फेसबुक इन्स्टाग्राम बायदि बायदि ससियेल साइटनि गेजेरजों बिथांनि बे गोदानै ओंखारनो गोनां जा मिउजिक भिडिअ रिल्स बानाय बानाय आगै मुंनि बे मिउजिक भिडिअआ गोबां मानि रायजो राजाजों अनसायजानायखौ बे समाव नुना मोननाय जादों लोगोसे बिथां कनजिता बर' बिथाङा रायजो राजाफोरनिसिम आर'ज गाबदों आरो खावलायदों बिथांनि बे गोदान फैनाय एबा गोदान ओंखारनो गोनां जा मिउजिक भिडिअ रिल्स बानाय बानाय आगै मुंनि बे कनजिता बर' बिथांनि गोदान मिउजिक भिडिअखौ अनसायनो थाखाय बिथां कनजिता बर' बिथाङा बयनिसिमबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों बयखौबो अनसायनो थाखाय बिथाङा खावलायदों दानिया फैदो आरो मदद होदो कनजिता बर' बिथांनि सायाव नोंथांमोनाबो बिथांनि बे इउटुब चेनेलजों लोगोसे जाबायदि गोदान मिउजिक भिडिअ लाना फैदों अनसाय आरो बिथांनि बे जाबायदि खावलायनाय बे खावलायनायखौ नोंथांमोना जाहाथे गनायो आरो बिथांनि बे जागायजेननायखौ नोंथांमोनाबो मदद होनानै बिथांखौ जाफुंसार खालामो बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय दानिया फैदो बिथांनि बे मिउजिक भिडिअखौ लानानै बिथाङा माबोरै खावलायदों आरो बिथांनि मिउजिक भिडिअआ माबोरै जादों फै बिथांनि आबुङै एबा बिथांनि भिडिअखौ आबुङै जों नायना लादिनि खुलुमबाय बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोर गिबियावनो आङो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आङो दिनै फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअ एलबाम दिहुननो नागिरदों भिडिअखौ जोंना शुटिंबो जाखांजोब्बाय गाबोन रिलिज होनाय जासिगोन आंनि चेनेलावनो होगोन कनजिता बर' चेनेलावनो होगोन नोंथांमोनहा बे आंनि गोदान मिउजिक भिडिअ एलबामखौहाय बयबो अनसायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय डाइरेक्सनखौ खालामदों दैदेन औवारि बे भिडिअखौ गाबोननो आंनि चेनेलावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर बयबो अननानैहाय आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअ खौहाय बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय खुलुमबाय टाइम मिउजिक भिडिअ एलबाम दिहुननो नागिरदों भिडिअखौ जोंना शुटिंबो जाखांजोब्बाय गाबोन रिलिज होनाय जासिगोन आंनि चेनेलावनो होगोन कनजिता बर' चेनेलावनो होगोन नोंथांमोनहा बे आंनि गोदान मिउजिक भिडिअ एलबामखौहाय बयबो अनसायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय डाइरेक्सनखौ खालामदों दैदेन औवारि बे भिडिअखौ गाबोननो आंनि चेनेलावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर बयबो अननानैहाय आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअ खौहाय बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय खुलुमबाय टाइम मिउजिक भिडिअ एलबाम दिहुननो नागिरदों
भिडिअखौ जोंना शुटिंबो जाखांजोब्बाय गाबोन रिलिज होनाय जासिगोन आंनि चेनेलावनो होगोन खनजिथा बर' चेनेलावनो होगोन नोंथांमोनहा बे आंनि गोदान मिउजिक भिडिअ एलबामखौहाय बयबो अनसायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय डाइरेक्सनखौ खालामदों दैदेन औवारि बे भिडिअखौ गाबोननो आंनि चेनेलावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर बयबो अननानैहाय आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअखौहाय बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय खुलुमबाय टाइम मिउजिक भिडिअ एलबाम दिहुननो नागिरदों भिडिअखौ जोंना शुटिंबो जाखांजोब्बाय गाबोन रिलिज होनाय जासिगोन आंनि चेनेलावनो होगोन खनजिथा बर' चेनेलावनो होगोन नोंथांमोनहा बे आंनि गोदान मिउजिक भिडिअ एलबामखौहाय बयबो अनसायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय डाइरेक्सनखौ खालामदों दैदेन औवारि बे भिडिअखौ गाबोननो आंनि चेनेलावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर बयबो अननानैहाय आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअखौहाय बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय खुलुमबाय टाइम मिउजिक भिडिअ एलबाम दिहुननो नागिरदों भिडिअखौ जोंना शुटिंबो जाखांजोब्बाय गाबोन रिलिज होनाय जासिगोन आंनि चेनेलावनो होगोन खनजिथा बर' चेनेलावनो होगोन नोंथांमोनहा बे आंनि गोदान मिउजिक भिडिअ एलबामखौहाय बयबो अनसायगोन होननानै सापर्ट खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा थाबाय डाइरेक्सनखौ खालामदों दैदेन औवारि बे भिडिअखौ गाबोननो आंनि चेनेलावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर बयबो अननानैहाय आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअखौहाय बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय खुलुमबाय